गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। आं दुलुरानी ब्रह्म। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै काति बिहु एबा काति गासा फोरबो। दिनैनि सानाव आबादारिफोरनि फैलाव माइ आबादथिलियाव काति गासानि आलारि बाथि जोंनायजों फैलाव माइ दुब्लिया समायसारगोन। बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गासै रायजोनि आबादारिफोरनो गावनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरदों। लोगोसेनो गिबि मन्त्रि बिथाङा काति बिहु एबा काति गासानि गोथार आलारि बाथिनि जोंथि सोराङा जाहाथे गाज्रि गोहो एबा गोजोन गैयैखौ फोजोबस्रांना होयो आरो समाजखौ मोजां लामाजों सिगांलांहोनो हायो, बिनि थाखाय गासै आबादारिफोरखौनो थुलुंगाखां होयो। बिनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया काति गासा फालिनायनि गेजेरजों जाहाथे गोजोन खौसेथि आरो बिदा-फंबाय सानलायनायनि दौलेंखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनानै लानो हायो, बिनि थाखायबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बयनिसिमबो मिजिं थिहरो। नाथाय गुबुन फारसेथिं दुखुनांथाव बाथ्रा दि दिनै काति बिहु एबा काति गासानि सानाव बाक्सा जिल्लानि माखासे माइ दुब्लि फोथाराव आलारि बाथि जोंनाय नङा होननानै मिथिनो हानाय जादों। मानोना दैनि आंखालाव बाक्सा जिल्लानि माखासे गामिनि आबादथिलिया ओरैनो गोग्लैसोना थानांनायाव आबादारिफोरा काति गासा सावनो गोसो जायैखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय बुगुलिमारि, सियालदारा, दक्षिणकुसि, सुबानकाटा, बगिरिबारि बायदि गामिनि माइ दुब्लि फोथारा दैनि आंखाल जानानै ओरैनो गोग्लैसोनानै थानांनायाव आबादारिफोरा जेंनाजों मोगा-मोगि एबा गोग्लैसोनो गोनां जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गोग्लैसोनाय जुवारबिल सान्थालि गामियाव दावबायफैदों दिनै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि दिनै जुवारबिल सान्थालि गामियाव प्रमद बर' बिथाङा दावबायफैना खौरां लाफैनायजों लोगोसे सान्थालि हारिनि दासाई फोरबोआवबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रायखांनो नांबावगोनदि सान्थालिफोरनि बे फोरबोआव बिथां प्रमदजों लोगोसे बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे, मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारि, आसुनि गाहाय नेहाथारि रिमान सरेन बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आदिबासिफोरनि दासाई फोरबोआव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियोदि 17 बोसोर बारलांसेयावबो जुवारबिल गामियाव लामा, दालां, फरायसालि आरो देहा फाहामसालि जेबो गैया। बिनिखायनो बिटिआर सरकारा बे जुवारबिल गामियाव लामा, दालां, फरायसालि, देहा फाहामसालि बायदिनि थाखाय थाबैनो सुबिदा खालामना होनाय जागोन होननानै बिथाङा रोखायै फोरमायथिना होयो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। दिनैनि सानाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेर खहा। खौरां मोननो हानाय बायदिब्ला थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय देरहासार जालांनो हानाय चिरां जिल्लानि 17 नं सबायझार बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारी आरो 9 नं बनरगाव बियाबनि एमसिएलए राजिब ब्रह्म बिथांमोना बिपिएफ दोलोखौ नागारनानै मैया बिजेपिआव जयेन जाहैबाय होननानै मिथिनो हानाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मैया गुवाहाटीआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितानि नुजाथिनायाव बिपिएफनि सानै एमसिएलए बिथांमोना बिजेपिआव हाबफैबाय होननानै मिथिनो हानाय जादों। मख'नो नांगोनदि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सा 17 सोद्रोमाफोरा देरहालांनानै एमसिएलए जाहैनो हादोंमोन। बिनि गेजेरावनो दा बिपिएफ दोलोनिफ्राय बिजेपिआव हाबफैनाया मैया हाबफैनाय सानै एमसिएलएफोरखौ लानानै दासिम बिजेपिआव 3 हाबफैबाय आरो इउपिपिएलआवबो सानै सोद्रोमाफोरा हाबफैबाय। दा मिथिनो मोननायाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि 17 जन एमसिएलएफोरनि गेजेराव दायो सा 12 एमसिएलएफोराल' बिपिएफ दोलोआव दंसै। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनायखौ बेंटल सेरफांगुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि गेजेरजों खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि मैया 17 अक्ट'बरनिफ्राय लानानै 2 अक्ट'बरसिम बे जोलुर बादायलायनाया खुंफुंजागोन। मोनथिनो मोननायाव चिरां जिल्लानि सिङाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लंफोरनि मुङाव 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय देग्लायसो खुंफुंनाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मिरुनिफ्राय लानानै आसाम सरकारनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बिसायख'थि खुंफुंजानो गोनां बियाबफोराव दावबायथिंनानै बिसायख'थिनि सांग्रांथि मेल खुंनायखौ नुनो मोनदोंसै। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थि खुंफुंजानो गोनां बियाबफोराव दावबायहैना खौरां लाहैनायजों लोगोसे सांग्रांथि होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया आसामनि गिबि
गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा तामुलपुर बियाबाव दावबायहैनानै तामुलपुर बियाबनि बिजाथि एबा इउपिपिएल दोलोनिफ्राय सायख'जानाय बिजाथि जलेन दैमारिनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो नांगोन दि बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 5 नं तामुलपुर बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय सायख'जानाय बिजाथि जलेन दैमारिनो गासै रायजो राजाफोरखौ भट होनानै देरहासार खालामनो थाखाय खावलायो आरो तामुलपुर बियाबनिफ्राय जलेन दैमारि बिथाङा देरहासार जालांनो हायोब्ला तामुलपुर हालामखौ जौगाखांनायनि थाखाय सरकारा गोबां थांखि लानायनि बागै रायजो राजाफोरनि गेजेराव गुवारैनो फोरमायथिना होयो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बाक्सा जिल्ला तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि उदखार मोनथिनो मोननायाव गोबां नखरफोरनि न'फोरखौ सिफायनानै सिलिंखार खालामलांदों। मख'नो गोनांदि जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय गोबां साननिफ्रायनो जाग्रा आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेर हान्जाया तामुलपुरनि गोबां जायगायावनो उदखार खालामबोदों। बिनि अनगायैबो जायगानि सुबुंफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला हरनि समाव मैदेर फालोआ फैनानै सिलिंखार खालामफैनायखौ कुमारिकाटा हाग्रा बिफाननो जायगानि थागिबिफोरा खौरां हरनायनि उनावबो हाग्रा बिफाननि सुबुंफोरा फैयाखै होननानै थागिबि रायजो राजाफ्रा गोख्रों अजद दैखांनायखौबो नुनो मोननाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। उदां बिजाथिब्लाबो आंनो BPF दोलोनि बिजाथि BPFआ आंखौ हेफाजाब होदों बे बाथ्राखौ बुंदों 5 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारी बिथाङा। मख'नो गोनांदि आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थिनि 5 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारी बिथाङा मैया खौरांगिरिनि गेजेरजों बे रोखा बाथ्राखौ फोरमायथिनानै होदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बाक्सानि फाग्लादिया दैसायाव नैथि दालां 600 कौटि रांजों लुफुंनायनि खोथा होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो नांगोनदि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खैरानि नयाबस्ति ओनसोलाव थानाय फाग्लादिया दैमायाव दालां लुफुंनायनि थाखाय मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फाग्लादिया दैमा सेराव मैया थांना नायगिदिंहैदों। फाग्लादिया दैमाखौ नायगिदिंखांनायनि उनाव आरो रायजोफोरजों सावरायलायखांनायनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो दि बे ओनसोलनि थागिबिफोरा गोबाव समनिफ्रायनो गोबां दुखु खस्थ सहायबोनांनो गोनां जादों। बिनिखायनो फाग्लादिया दैमायाव नैथि दालांखौ बानायनो थांगासिनो दङ आरो बे दालाङा 1.25 किल'मिटार जागोन आरो खमैबो 600 कौटि रां खरसा खालामनानै लुफुंनाय जागोन होननानै बिथाङा रोखायै फोरमायथिना होयो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। गहपुर हालामनि सिङाव थानाय खराइगुरि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि दिनै बिदाय सान। अदेबानि बिथाङा फोरोंगिरिनिफ्राय आजिरा मोनबाय। मख'नो नांगोनदि बिथां आन्थिराम बर'आ गोबाव सम फोरोंगिरि आरो समाजनि थाखाय खामानि मावनायनि उनाव दिनै सोनाब गहपुर फोरोंगिरि आफादा जोबथा साननि थाखाय बिथांखौ बिदाय होनाय हाबाफारि खुंफुंदों। मख'नो नांबावगोनदि बिथाङा फोरोंगिरिजों लोगोसे समाजनि गोबां खामानिफोरबो मावबोदोंमोन। बिथांनि जोबथा बिदाय सानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरि बान्था मोनगिरि बिथां गान्धी औवारी बिथाङाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मोनथिनो मोननायाव बिथां आन्थिराम बर'आ 1991 मायथाइयावनो फोरोंगिरिनि गिदिर बिबानखौ आजावना लादोंमोन होनना खौराङाव फोरमायदों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।